बिमा बैथियालाय दिनै कलेजाव माजों थांखो माथो बाइकखौबो लाङाखै बाइक नङा स्कुटि बेखौ मा खालामखो नोङो फिसा हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआ बरायनाय थाबाय जोङो जोंनि प्रडाक्शनाव शर्ट मुभिनि शुटिं खालामनो थाखाय थांगासिनो दं नै जों शर्ट मुभिनि मुङानो जाबाय आइनि मोदै जागोन हाय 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 नायलांबाय था नोंथांमोना शुटिंखौ खोन्थागोन थाबायबोनानै फैबाय जों नै दखान मोनबाय एबार हेलौ Oh my god Benjar goजौखानो ha थायो ओंखायनो साथा नुखायो गोदो बिदि लायोमोन ना साथाखौ बोराय बोरायनो बिदि लाखाबाय आं मा नाम मोनलाय नोंना हा सिनायथि ए मा गामिनि सिनागुरिनि ए दखानाव मा लांफैदों नों औ बियो माथो रावबो गैया दखानाव नोंसोरलाय ए मोनजायाखै मासि मोनैखो आरो दाम खमनिसोलै इनिलियाव माबा लादों नोङो खालामगासिनो ब्लग औ आच्छा Aini nama sinayti dudukran. Lanjut. जोंना दिनैनि शुटिंआ नैबे गामियावनो जागोन लरा नालाय हाय आखिजोंसो हाया नोंना अबे आखिजों नुखो मौला आखिजोंसो रायलाय ओरै सेलफिं लाबो नालाय मालाय नागिरदो ओरै एसे शुटिं दं ओरैयाव मा नामनि शुटिं नामा फिल्मनि नामा जानोलै आंबो गोसोआव गैया बारा गोसोआव गैया आं ओरैनो फैफालाबायदोंसो दा बेरायनो मामिनि मोदैनो मामिनि मोदै नैबे दा हो संला मंलाब्रा ए फैगासिनो नै बिसोरबो गासिबो गाजोबगोन ओमफ्राय न'आ ओरैहाय नायबो दालाङा नै सोमखोरमोननि नुदा बियो अबे सोमखोरमोननि ए गाव दंखायो नोंना नुदों माथो माबा नाम्बाराव स्ट्राइक जादोंलै लिपसिनबाय आं स्ट्राइक सिखारदों स्ट्राइक स्ट्राइक हो स्ट्राइक सिखारदों माथो मोफ्लामनाय मिथिया मोफ्लामदोंथ' दहाय नायदों जादों खोमा नै जोंना स्क्रिप्ट राइटारा नैबेनो आइ नुदोब्रा मानि नुयो आखिनि नुयो ओरै खालामनो आगदा नुयो औ आखिजोंसो बानायजोबो दा बिसोरो लरा डिसप्लिन गैथ्रा ने न'आव मोनफैबायानो जोङो एक्टरमोननि न' जागोन बे एक्टरनि न' होनदों नामा सफैबाय बाजै जोंहा Oh my god न'आ नै जोंना बिदि जागोन नै बेनो हाय खोनाहरदो एसे बोरो माथो थाखुमा बायदि नोंखौ होनदां नोंखौ ओइ सोर मोनो बे नों एक्ट्रेस बिमा जानो होनदों फैगौ औ लामा एसे उन जादों
एसे रेस्ट लादो दामब्राफोर जाम्बा एक्टरखौ बारना होनो हायो ने हट ना नै अखा हानानै आयो सिटिंगानो जायासै थाथ'नांबायसो ओमफ्राय नै आंना ड्रेसानोलाय दिनै गला एकदम जोंना सिटिंगा गैया आरोना ड्रेसाबो बिदि गाननांबाय दासिम नुदों दा समायदों दा मा नों खेबगोन नामा केमेरा खेबग्रा नामा नों सोर केमेरामेन सोर बगा ओइ मोजां खेबखा दामजागोन नामा जायालै देलाय मोसालाय दसे मोसालाय नों मोसायो आं मोसानांगौ नामा आं मोसानांगौ नों मोसादो दे र'ब्रा र' दाहाय आंनि सिटिं जाबा नों लाबाय थाना सिला सिबनायखौ नै नुखाबाय एथ'राब सिख्लाफोर दं नै सिख्लाफोरनो सिबा नै सेंग्रासो सिबनांबाय ओइ गोहोम मानो आखिजों सिबखो नोङो जुरिमाना नाङोनो बर' समाजाव बिदि आखिजों सिबबा खोनाबाय सोरनियानो बिलाय लाबोलाय दाउखिबारा जालायबाय जोंना दाउखिबारा दा मालाय गामि दानो मोना मोनसिब्रा खोन्थानांगौरा बिदिनो सम सम होमबासो जायो आंनि बिमा जागोन बियो आं नैबेनिफ्राय फैगोन दा ओरैनिफ्राय फैगोन दा ओरै साइडआव फिदिंनानै नोबो खारलांगोन जाबाय आलु बाथोनजोंनो जानानै थांगोरदो नायग्राफ्रा एक्सनथार नोंनि फामबसो नोगोद पुरा नायनाय आंना बाराबा रुखि ओरैनोबा बोथोरा गाज्रि बोथोरा ओरैनोबा दासान्दि मोजां नङा बोथोरा ओरैनोबा दासान्दि मोजां औ बोथोरा ओरैनोबा दासान्दि मोजां नङा बोथोरा दासान्दि ओरैनोबा जेबो मोजां नुजोबासो मोजां जेबो नङा गासिबो जादों दे मिना दे थाब दा मोनागोन दा थाङाफा ड्रेसा गानस्लायहैनो ओरै थांलाय दा नुगोन ना नोङो थां ओरै दे लायनानै आथिं आखाइ सुनानै ओंखामा जाफैदो नों थांथ'नो नामोन आब'आ नों बेजों रायलायबावगोन बिमाया नांगौ दैखौ फुलुंखौ ओमफ्राय दाना आब'खौ माथो जाखो आफा ओमफ्राय दाना नोङो बहानानै ओरैनो हाबनानै थाबानो जाबाय बेखौ माने माबायाव सोंगोन रा ओरैजाय थांनो मालायगोन फैसा एसे मोनथै सनारानाव मोनाबा फैदो दे थाबायबोदो मोदै फुगार एसे दे नांलायला दे जिरायनायावबो फुगार दे गाबज्रिदो दे लाइमोनाय जाथ'बाय र' एक्सन जिरायदो फिसाखौ बैनिफ्राय लायफिनदों खेबसे नांला मोनदो मोनबोनाय जायाखै एक्सन जों गोरिब सुबुंनोलाय सोरां हरनो फिसा
मा आइ नों बुंगासिनो एक्सन आइ आं फरायनायखौ नागारनोसै एक्सन मा होनखो नों फिसा नाङा फिसा बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुङाखै फरायनायखौ गारनानै नों मा मावगोन फिसा बे बुहुमाव जों बादि गोरिब सुबुङा सोलोंथाइ लाबाबो जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो रां खामायनो आं गुबुन जायगायाव थांसै नाङा फिसा बेफोरबायदि बाथ्राखौ नांगौबा बे हा बिगासेखौनो फानफिननांगौ नाङा नों हाखौ फाननो नाङा एक्सन होनना बुंदो ओमफ्राय सिमा फिसा होननानै गाब डाइरेक्ट हासिबा गारदो मा औ आं खालामनो ना नों मा मिनिदों जिरायनानै गाबदो दे र' लगाओ नोंस्रा दसे जिरायफिन जोबथारबायमोन आं बोखोहां जानायावनो गावस्रा सिखारदों हासिबाबा मा मदलमोन दामराया बोखारनानै हासिबा गासिबो जोब दिनैनिया जोब्बाय आंना लोगोफोर ओमफ्रायो माहाजोन बोराय बुरिनि दङ आंनिया जोबनानै एसे स्रा जाबाय नै थांनो मोनसिगोन हा दखानथो माबायालाय मालालाय गारांफ्रा मेथाइ मोनजायाथ' गारां जाया आइया फ्रास लादों जाया नागिरलै गय जानो नागिरदों नै दखानाव सटा दं लरा दं आं दं आरो नै सटा सेकेना फटाफट खावब्रा गया दे जमगासिनो आरोना नोंसोरो सिमार दङ दा खावनांबाय नामा आखाइखौ एसे लासै नुदां माथो नोंबो रोंथ्रा फाग्लासो आंना खेबसेनो जालांजोबनो नागिरखायो गय जानानै फैबालै सुथिंजोबनानै दखानाव आंनिया जोब्बाय ओमफ्रायो नङा बे सिगां जाग्रोखादोंमोन गैयालै आं मा मेथाइ जादों बे सिगां जाग्रोखाबाय नालाय ओमफ्राय जोंनो फ्रियाव होबाय नालाय ओमफ्राय गाहा लब जानानै जोंखौ बिबाय आरो ओमफ्राय अननानै एसे नङालै आं दा मेथाइ आं उनाबाथ' अननानैसो होदों नामा गावफ्रा ओरै जादों फिसालाखायसो होबाय आं नङाबाथ' होलामोन एबार माहाजोन बोराय बुरिनि जागोन सिटिंआ 31 मिनिट न'खरनि गोदै दा जोंनि फाथैया गोदैखाना जोंना नेक्स्ट लकेसना मोनफैबाय माहाजोन बोराय बुरिनि जायगायाव लायगोन र' बिफांनि गोसाइस खालामजोब्बाय लराफोर
जाबाय लरा जायगा जाबाय ओ लरा ड्रेसखौ खोन्थादो बेनिखौ माबायदि जागोन बिमा बैथियालाय दिनै कलेजाव माजों थांखो माथो बाइकखौबो लाङाखै बाइक नङा स्कुटि मैया लिरबाय थादों नों सिमांजोंसो थाबायनानै थांफादों केमेरा एंगेलाव नायबाय दा दे होनदो दे केमेरायाव नायनो हादों सिमांजोंसो थाबायनानै थांफादों जायाखै बेखौ दसे नायहाबबाय थानांगौ नोङो ओमफ्राय नों गय र' केमेरायाव नायनो हादों एक्सन दे होनदो दे हा माथो जाखो बेखौल' बुं ओमफ्राय केमेरा एंगेलखौ सिलेक्ट होनदो हा माथो जाखो गय खावनायाव बेबायदि थांलाय फैलायखौ नुयोब्ला समाजनि सुबुंफ्रा मोजां बुङो स्टिं जोब्बाय दिनै सानसेनिया जोबथ'बाय नै मोनाथारबाय ओमफ्राय फोजोबनो हायासै नेक्स्ट डेआव एसे लानानै फोजोबनोसै पार्ट 1 खालामनोसै मोनथाम मोनब्रैसोल' लानांसिगौ दै सेकेन्डआव बेरायनाय नुबायना फालि लानायखाय आंखौ दिनै ओंखारनाया एसे लेट जाखादों नङाबा थाब हागौमोन जों दिनैनो ओमफ्राय गैया 11थासोनिफ्रायसो लानाय जाबाय नालाय हाजोबासै आरो अखाबो दसे हाबाय ओंखायनो गैया स्क्रिप्ट राइटार माबा बुंनो नामा बुंथ'ला नामा बुंथ'ला फैगासिनो नै लाइन मोनाबाय थांगासिनो